नै जोङो आलासिफ्रा आलासिफ्रा नै जोङो नै जों आलासिफ्रा नै खस्थ' मोनबाय दा गावसोरबो खुरनांबाय नै गावसोर खुरना जानांबाय नै जोंनि आलासिफ्रा नै जादो दे जासारदो जागोन दे गैया नै गैया माथो न'आवनाय नै सासेया फुरा बिजि जालांखाबाय नै मानसिफ्रालाय हाग्रानि नंखाय नालाय न'नि गोजासो एसे खस्थ' मोनबाय आरो ओंखाम हानायखौ नायदो नै दे जादो दे आमै जादो दे जायखुखाबाय गावसोरसो आलासिफोर बायदिलै नोंसोरो आयु नायलाय मा होदों मा होनदों मा होनदों आंखौलाय उथिबाव दाहोखा होनलायनो नुहैनायसै नोंसोरनि बामोनगावनिबो आंनि बहुत साबसिन दंखायो लोगोफोर नुहैबायसो नोंसोरो एबार मानसिफ्रा बिदिखौनो हगारना होखायो दा बे ना बेदरखौ होजोबदेलाय खाबाय नोंसोरनि बामोनगाव नायनो लोगोफोर दंखायो नोंसोरनि मादैखौलाय बहुत नुखायो नै जालानांगौनो दे जाला साबदो खस्थ' मोनफैबाय उफायथ' गैले आलासि दङ नै दाउ बेदर लाफाजों नाथुरजों लाफाजों दाउ बयलार भाजा आरो फान्थाव भाजा दे जादो दे जादो आंना जादोंना दा जानोसै ना आङो दे जादो नै खुरखाबाय जादो दे होनबालाय जागोनसै आं हे बा मोनसेलै मानसियानो बयनिखा जायाबाथाय जाया जायोबाथाय जायो बाबा जासाबदालै खोनाबाय स्पिन बिसोरबो बिदिनोखा जाद्लाबाय थाया मामे गोथाव दा गोथावथ' मोनजाखाखै इयो ओमफ्राय नोंलाय माथो ओंखामखौ एसेल' लायो फांथेलायबावो दा औवा फोथाबबाय थानो ओंखाम जानो हाबायनि नै नै लाजोबनो जानो रोंलै नै ओमफ्राय नै हैलायरा दैफ्राखौ आन्दायबानो दै नांगौनोलै ओरैनो इलाय माथो मिसामिसि मोखां फांथेयो ओंखामा बेदरा थाब थाब मोजां खोन्थाब्रा मा थाखुमाबाय थायो ओंखाम जाखांना अर सायबाय नै रानना नै आंबो थांगासिनो दं गुमै बिदि थगायहरो आंबो थांगासिनो दं नों दोनबोफिनदो फैनायाव ओंखाम जाखांनानै जिरायबाय खोनादों नै आलासिफ्रा नै खोनादों नुवाखै जालायबाय नै मा मा खामाथि दोङो आंखौ ओमफ्राय बङायाव गाखोनानैहाय ओमफ्राय माबाजों डाइरेक्ट गुवाहाटियाव खालामबालाय ओमफ्राय एलाय बाजिनोलै दे